नै बयबो फट' खेबजागासिनो दं महम्मद फेसजों दिनैनि भिडिअ'आव बयखौबो बरायहरनाय थाबाय दा नै गेलेमफुनिफ्रायसो बरायहरबाय बयखौबो नायगिरि बिथांमोनखौ गेलेमफुन दालां नामा बियो ब्रिज अभार ब्रिज बिराद बरिया जायगाफ्रा नै बिथांबो दंफैयो ओरै जायगाखौहाय एसे देखायसां माबायदि जायगाया नायलांदो ओंखायसो बयबो फैयो आरोना जायगाया बिराद मोजां बयबो सोरबा फैफेराखैबा फैनो हागोन जोंबो दिनैसो फार्स्ट टाइम जों फटकसो नुयोमोन फेसबुकफ्राव नुलाबायोमोन नै दिनै फाइनालि सिमाङाव नुनायखौ मोगथाङाव नुफैबाय जोंबो जायगाफ्राथ' बुंनांखाया ओरैबायदि नै हाजो हाला समायना दालांनिफ्राय बारनो मोना आरोना बेल' दालांनिफ्रायनो गिदिंना थांफिननांगौ जाहैबाय बिराद मोजां जायगा र' जायगाखौ एसे देखायनोसै नायदो जायगाफोरखौ मेगनानो बिसास खालामनो हाब्बाब मासिराव समायना जायगा बेफोरलाय जोंनिया नुनाय नङा बिदि समायना जायगा गेलेमफु फैबा नुगोन गेलेमफु भुटान फैबासो नुफैगोन होत्स बेजों नंगौना नङा जाखोब्रा लामायालाय गारि मोनाखिसैरा नंगौना नङा जाखो बिउटिफुल प्लेस बिफाङाबो मोजां सिदा खालै मा एरैमोनलाय आं मानो बुथिया जन्म जायाखैब्रा नुवाखै न'फ्रानो सिदा होनदोंथ' न'फ्रा बेसेबां बरिया फिसानि थांनो मोनो नांगौबा नांथोंसैलै नों थागोनावलाय माखौथ' सिन्था जोंहालाय नैबेलाय बे दंना जोंना मालिकआ सोंलादोलै सोरनावबाफोर बैसिनाव सोंदो आं पुलिस सार्भिस नुखागोन बेनावनो सोंसैथ' जायगाफ्रा नायदो बेसेबां समायना लामा होन बिफां लाइफां फैबा थांनो बाथावथाव गोजोन मासि गोजोन सुदेम बारजों समायफ्लेनाय जायगा बेलाय एसिया बन्द' खालामदोलै खुलिदो बेसेबां समायना नायदो लामाफ्रा मोजाङै बुंदो दाना जेबो नों लामायावल' थाल्ला खालामगासिनो दं लामायाव थाल्ला जायगाफ्रा दालांसिमबाबो अनेक गोजान लामा दं गथ' गोजान गैयाबा हाजोना बेनोखादा ओइसिं हाजोना ब्रिजआ बिनि ब्रिज नंगौना नङाब्रा आलदा ब्रिजआवसो फैखो ना माखो जोंलाय बे दाउटल'लै मानसिया दौलायबो न'फ्रानो दंहैबावोसो बिनि उनावबो हनै थिखिना दंजोबो थाजोबखागोनब्रा ब्रिजखौबो थाबायनानै बारलांनो मोनबावा मिथिबाय नङा गारिजोंबो बारलांनो मोना गेजेरावनो थानांगौ जायगाफ्रालै ओरैनो जाजोबजागोन दा गासिबो बेसेबां समायना बेफोरबायदि बहा जायगा नुगोन भुटानावसो नुगोन अन्थाइजों जायोलै बिसोरनो जों ब्रिजखौ बहा नुफुरामोनलाय दहाय बैलाय ब्रिज थांजाखाला जायगायाबो बिनिफ्राय फार्स्ट दंबा थांनो मोनो दां स्पेसियेल क्लास
गारिखौ नैबाव गालांसै नामा ओरै खोनाबाय मोना मोना ओमफ्राय बबाव दोनगोन खाथियावलाय गारिखौ बावनो गालांनांगोन ना जोङो र' नैबे माबाखागोन फाइनालि नै गेलेमफुनि दालाङाव सफैबाय बावनो एथ' फट' खेबजाफैयो आरोना बयबो जोंहा दिनैसो फार्स्ट टाइम बिराद गुरिया आरो जायगाफ्रा नायदो जायगाफोरखौ एसे बिसिबां समायना हाब्बाब हाब्बाब ओंखायसो बयबो बेरायनो फैसोथारो आरो नायदो नै जायगाखौ एसे ओरै हाजोजोब बेराफारसेथिं ओरैनो थांनो मोनोबाथ' नों थांनाय नंखाया दा आं थांनाय नङा जाम्बा जायगायावसो जन्म जाहैबायना दे नायदो जायगाफोरखौ बेनोसै जायगाया बिराद समायना हाजोजों माजों नै जायगाखौ नायदो बिराद बुरियान नुयो होनबाय जायगाफ्रा बयबो फट' लाफैयो बेयावनो बिदि जायगायाव बिसिबां गोजोन सुदेम बाराव थानानै बोरै थांफिननो गोसो जागोन बेरायफै बयबो सोर सोर फैयाखै जोंबो दिनैसो फार्स्ट टाइमखा मालाबा नुगोन जायगाफ्रा हाब्बाब हाब्बाब दिनै बिथाङा बथलसो गारहरजोबगौमोन बयबो फैयो बेरायफैयो खोब मोजाङानो जायगाया दिनै गेलेमफु नै अभारब्रिजआव फैनायाव जोंहा सोरखौ लोगो मोनदों सुपारस्टार माबानि महम्मद मामोनलाय महम्मद फेस सिंगिं सुपारस्टार दिनै लोगो मोनफैबाय बावहाय ज'नो ओमफ्राय फटकबो लाबाय बेजों लोगोसे भिडिअ'सो खालामनो बावदों फटक लाबायबायनानैनो ओमफ्राय हनै बिसोर फैदों गारिजोंहाय दिनैहाय बाथौ रिजर्ट खेरायावहाय बिसिनि पारफरमेन्स दंना बावहायनो फैनाया नै एसे बेरायफैग्रोदों मालाय भुटानावहाय लोगो मोनबाय जोंबो ओमफ्राय थांफिननो ओंखारबाय गावसोर टुरिस्ट गारिजों फैदों बेरायफैदों नै बैसोरनो लोगो मोनबाय आरो फटक जायगाफ्रा नै बयबो फट' खेबजागासिनो दं महम्मद फेसजों नायदो नायबानो जाबाय नै बेरायफैदों हा भिउफ्रा नायदो एसे माबायदि बाव बेरायफैनायजों लोगोसे खमला नै बायनानै मोनजागोन ओरैबो दं खमला जायै बेरायनो हागोन जोङो दा दालांनिफ्राय नै थांफिननो ओंखारफिनबाय न' फारसे थांफिनसै लामाजों मा नुलाङो समायना जायगाफोरखौ देखायलांसै एसे सोरगिदिं लामानि भिउखौ नायलांदो नोंथांमोना माबायदि मालाबा फैयोबा फैनो हागोन लामाखौबो एसे देखायलांफाखानोसै आं बेनि थाखायनो बिदिब्ला थौदो स्टार्ट होदो लागायदो महम्मद फेस लोगो मोनबाय फट' लाबाय बिराद मोजां गोसोआ बिराद मोजां नांफैयो मालाबा फै मोजां नांदों आंखो फै दिनै बे जायगायाव फैना मोजांथार आराम खमलायाबो गोथाव जानो
देहा थाजिम मोनो आरो खमलायाव गोदैलै उदै बुंलायलायबाय खमलायाथ' गोदै गोथावथार सैमाया हाबाब सैमाया मोननाय मोनब्ला बेसेबां समायना सैमा सिन्थाय समायना जोबलै गासिबो समायना जोब गासिबो लामाफ्राबो बिराद बरिया लामाखौ नायदो दा देखायनोसै आं Just looking गेलेमफु वाव नायदो लाखिनो हायो नै जायगाफ्रा समायना रमायना ओरैबायदि मोजां नायदो बैयाव मोनसे स्पट दङ जों दा बिराद हाजो गोजौआव दंफैयो ओरै नायदो बयबो नायनो हागोन ओरैनो नाय हाब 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 नै दै लामा जों बिराद मथा मथि बिराद गोजौआव दंफैयो जोङो लामाया बे खन्द'आव एसे गाज्रि आरो बानायगासिनो थाब जागोन थाब जागोन just looking like a wow जों दा मोनसे जायगायाव नै ओरै लामा सेरावनो नुखागोन बेबायदि बावहाय हाबनानै बायदिसिना जानो थाखाय जायगा दं बायदिसिना जाग्रा मुवा लाबोखायोबा बेयाव आराम बेरायनानै दालाङाव थांनानै नैबे लामा ससेयाव जाफैनो हागोन आरो ना जायगाफोरखौ नायदो फैयो बयबो जाग्रा मुवाफोर लानानै फैयोबा आरामावनो जाफै नायदो जायगाफोरखौ जायगाफ्रा बेनोसै समायनाथार समायना जायगा जुन्दुवार बायदिसो मोनलायलांबाय आं जायगाखौनो नायदो जायगाफ्रा मोजाङानो थिगानो दं दुब्लि नै दुब्लि लोगो मोनबाय दुब्लि माइ गायग्रा सफैसिनबाय नै इण्डियायाव लामाफ्रा खाथ्रा खुथ्रा जिरायलांदोलाय जालालाय नै ओरै थांनो बालायलायग्राफोरबो दं नै न'आव थांनो बावबायलै नोंसोरनियाथ' दुनियालाय बादोंमोन आंबो बानायालाय बादोंमोन मा बुंनो उफाय गैयाना हनै थानोबो मोना जाहैबाय सोरबा गोसोथोनायफोर खालामनानै लानांसिगोन र' थाफैबाय थानो मोननानै सिख्लाफोरखौनो लाना गोसोथोनानै फथायनानै फैनांसिगोन होमबासो जासिगोन होमबासो दा गैया जाहैबाय लानांसिगोन र' लानांसिगोन साफा साफा लाजोबनांगौलै जोंहा बार मालिक जानोसै रा आमफा नोंहा दा हनै वेलकाम टु इण्डियाआव सफैलायबाय जोङो ओरै नायदो गेटफोरखौ नायदो इण्डियान गेटआ दागारि बाजार बियो ओरैनो दागारि बाजारा नायदो गेटआ बेनोसै जोंना मालाबा फैफिनसैलाय मालाबा जा जायगा दं बेरायलाबायनानै थांजोबसै डाइरेक्ट क'क्राझार थांफिनसै